गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जोङो दायो दैमायाव ना सानो फैदों आरोना। बोरसिया माने आदार मोनैनि थाखाय बोरसि बोननाय जादिया। ओमफ्राय ना बोनो सुवाबिनजों बोननायजों ओमफ्राय नाङाखै आरोना। जायगा सिगांनि मोनसे दालाय आरो दायो। जायगाफ्रा प्लेसफ्रा ओरैबायदि मोजां मोनोना बरियानो। बोरसि बोननो फैदोंमोन, नाया अराखै आरोना। बेनो बेनिफ्राय बेनो आरोना फंगिं ब्रिज होनो। फंगिं ब्रिज पासिघाटनिफ्राय 15 किल'मिटार बेनो फंगिं ब्रिजआ बेनो। नोंथांमोनाबो माब्लाबा नायफैनो हागोन नै बेनाराव मा मा लिरदों नोंथाङा नायबानो जाबाय। 30 लाख लायो ना मा लिरदों। नोंथांमोनाबो माब्लाबा नायफैनो नुगोन नै पासिघाटनिफ्राय 15 किल'मिटार बेनो आरोना। सिनारिफ्रा बिराद मोजां नायनो नै बरियानो। नोंथांमोनाबो माब्ला फै बेरायनो। फंगिं ब्रिज जुलुङा ब्रिज होनो आरोना। नायनोबो बिराद समायना आरोना। ड्रन गिरिबा ओरैबायदि समायना नुगोन साफानो बरियानो। दिरुंजों बानायनाय नै दिरुङा बिराद गोरा गोरा ना जलाङा माने। बे मा दिरुं थायो बेयो जाबाय जालि होदों। बेनिफ्राय नैबे बेयाव लहा होदों। बेनिफ्राय थार होनानै नै बानायदों आरोना। बिराद गोरा माने नै जनायाव गैया आरोना। गारि गंसे थांजाबावो। दैया ओरैबायदि स्राय स्राय बोहैदों बरियानो। नोंथांमोना माबाखौ गोजौजों फैयो आरोना। ओरैजाय पासिघाटनिफ्राय फैयो। ओमफ्राय बेयाव बिराद मानसि बेरायफैयो टुरिस्टफोर सासे सानै। नोंथांमोनाबो माब्लाबा नायफैनो हागोन। नायनो समायना भिउआ ओरैबायदि माने दैयाबो ओरैबायदि गुसु माने ना। दुगैगोन जोङो दिनै दुगैनानै मजा लागोन दैयाव। बेनिफ्राय दुगैखांनानै थांसै नै ओरैबायदि मजा माने नै बे ब्रिजजों गारि खारनो हायो आरोना। बेनिफ्राय गाहायनिफ्राय भिउआ बेफोरबायदि नै गाहायावबो फैबाय नोंथांमोननो देखाबाय फंगिं ब्रिज होनो। बेनिफ्राय नै बिथिं दुगैयो बिदिनो टुरिस्टफोर फैयो सासे सानै इन्जय खालामफैयो नै बेरायनानै। इन्टारेस्टिं ना बिदिनो बिराद इन्टारेस्टिं आरो नै जलङा ब्रिज नै आफाङाव दुगैफैलायबाय नै बिराद मोजां इन्टारेस्टिं नै जलङा ब्रिजआ बेनो। ओमफ्राय दैया गुसुनो नै बरियानो। मैया साना गालांनाय बोरसियाव नाया नांबाय आरोना। नांबाय नै मासे नांबाय आरोना। मैया साना गालांनाया नै बोरसिया नै बोरसिया नै नाया नै मासे नांबाय आरोना। बरिया फेन्टास्टिक नै थान्दा बरिया। नोंथांमोनाव दुगैयोब्ला अरुणाचलाव फैनानै फंगिनाव आरोना पासिघाटनिफ्राय 15 किल'मिटार 15 किल'मिटाराव बरिया इन्टारेस्टिं दुगैनो नै। फाइनालि जों दुगैखांना फैबाय आरोना। दा माने जों खेमसेबां थांगासिनो दा मोनहैथ'वाखैनो आरोना। दावखोनांगौ नै आप बिमासिम थाङोबा बिराद डाउन जायो। बेनिखायनो दा जों दावखोगासिनो खेमसेबां थांगासिनो आरोना मोनहैथ'वाखै। फाइनालि जलङा ब्रिजआ ओइ नुहुरनायानो गोजौनि बे साफायदो आरोना नों सिनारिया नायनो नै बै नुहुरनायानो बेनो जलङा ब्रिज दहाय आं थांनाया। नोंथांमोना नायबानो जाबाय। ओमफ्राय जों दा दावखोगासिनो थांगासिनो आरोना गोजौआव। दा
मोनहैथ'वाखैनो थान्दा लोंनो हायो आरोना बिराद गुदुं स्राय दै बोहैदों बेनिफ्राय नैथि सिनारि जाहैबाय नै समायना माने सिनारियानो जोंहा भाइफोर फाइनालि खामानिया साक्सेस जाबाय आरोना नै मावफुंबाय बेनिफ्राय दा नैबे पस्ट दंबावो नै पस्टआ आदा जाना दं बेनिफ्राय नैयो पस्टआ फाइनालि 1 मिटारसो थाबावगोन आरोना बेनिफ्राय सायाव नैयाव बिम लडिं होगोन बेनिफ्राय दा नैबेयो पस्टआ जाबाय कमप्लिट ओमफ्राय दा बेनिफ्राय नैयो बिश्वकर्मानि उनाव जासिगोन आरोना खामानियाथ' साक्सेसआनो जाबाय दंबावो एसे बिम होनांगौ नैयाव गेजेराव बेनो आरो